दिनै जोङो बे मण्डलमाखा गामिनि एलपि स्कुलाव जे दिनै बे प्रेस मिटखौ जों मानो खालामनो गोनां जादों बिनि खेंफोरथि होनो जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स BLTआ दिनै जमा जादों आरो लोगोसेयै गोदोनि भलन्टियार फर्सनि सेन्ट्रेल कमिटि गासैबो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गोदोनि बे भलन्टियार फर्सफ्रा दिनै बेयाव मोनसे सावरायमेल लादों आरो बे मेलावनो जोंबो बाहागो लानाय बे समावनो जोङो दिनै बे प्रेस मिटखौ लानो गोनां जादों। दिनै जोङो बुंबाय थादोंमोन साननैसोनि सिगाङाव RTI मारिदों होननानै दिनै जोङो गासैबो ब्लकआव RTI मारिनानै बिनि थयथफ्रा फैजोब्बाय आरो मोननैसो ब्लकआव फैयाखै। दिनै बिनिनो जों गिबि जोङो खैराबारि ब्लकनि आन्दाराव मोनथाम BCDCखौ जों दिनै केस होगोन। बेनो जाबाय जोंनि सेथि केस होजेननाय एक्स BLTआ जों बेखौ थांखि लादों। BCDCआनो जाबाय सिनाकना BCDC नाम्बार 1, जारगाव BCDC, गबसासुबा BCDC। जे जों बे मोनथाम BCDCखौ मा कारनाव केस होनाय जागोन जों बेखौ थानायाव बेखौ पुलिस केस होनाय जागोन। मानो होनोब्ला सेन्ट्रेलि स्पन्सार जितु MGNरेगा बे MGNरेगा स्किमखौ ओरैबायदि जाख्ल'दों, बिथांमोना रायजो राजाफोरखौ ओरैबायदि ब्लेकमेल खालामदों जे बिथांमोना ओरैबायदि खालामदों जे उइदाउट खामानि मावालासेनो जब कार्डआव फैसाखौ बोरै सोनो मोनगोन, नाम्बार 1 कुइसन। आरो बिथांमोना जब कार्ड हल्डारफोरखौ ओरैबायदि थगायदों, ब्लेकमेल खालामदों, बिनि थाखायनो खामानिया मोजां जायाखै आरो खामानिया अनगयिं जानानै दङ आरो आद्रा खिद्रा जानानै दङ। बिथांमोना जिखिनि MGNरेगा जिथुनिखि जब कार्ड बे जब कार्ड हल्डारनिफ्राय बिथांमोना फैसाखौ कालेक्सन खालामो उइदाउट खामानि मावालासिनो। बिनि उनाव एसे एनै खामानि मावनानै बिथांमोना खामानिखौ हगारो बा गारनानै दोनो। बिनि उनाव लासै मा खालामो बिसोरो मेटेरियेल्स बिल बख'यो। बिनि उनाव रायजो राजाफ्रा जेबो मुलाम्फा जायाखै। बिनिखायनो जों गोख्रोङै उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स BLTआ बे मोनथाम BCDCखौ जों दिनै प्रथमबार माने जात्रा खालामगोन। जोङो बे मोनथाम BCDCखौ जों दिनै केस होगोन। आरो फंनैसो खोथा जोङो बुंनो गोनां दङ जोंनि गेजेरावनो जिथुनिखि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि एक्स BLT चेयारमेन सनेस्वर बसुमतारी, बिथाङा ओरैबायदि जोंनि एक्स BLTफोरखौ ब्लेकमेल खालामदों। दिनै बियो फोरमान जाबाय जे बिथाङा ओरैबायदि खालामदों जोंखौ मानि रिसिभाव सहि लानानै बे फैसाखौ उइद्र' खालामदों। जे बिथांखौबो जोङो गाबोन सप्ताहनि गेजेराव जों थानायाव पुलिस केस होगोन बिथांखौ। आरो बिथांखौल' नङा, लोगोसे जोङो WPT डाइरेक्टर आरो सेन्ट्रेल कमिटिनि जनमोहन मोसाहारि, कार्बि आंलंनि जोंनि एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि चेयारमेन सेन्ट्रेल बडिनि, बिथांखौबो जोङो केस होगोन। ससाइटिनि चेयारमेना जोंनि लोगोफोरनि गेजेराव मोननैसो खोथा बुंदों जे गोजौनिफ्राय सोरबाफोर फैनानै माबा मोनसे खालामना गालाङोबा जोंहासो दुखु नांगोन होनना बुंदों। बे खोथाखौ बियो मा हिसाबाव बुंनो मोनखो? बियो ओरैबायदि बिस गोनां खोथा बुंदों, मा गोजौनि मा गाहायनि, गोजौनिफ्राय सोर बेलाय? जों गोजौनि मानसिखौ नागिरबाय थादों। बिदिबाथ' बिसोर बदमासिसो जागोन, हाग्रामानि फुसिना दोननाय सोरबा मानसि जागोन बिसोरो। बे गंनैसो लहाखौ लाना ओरैबायदि दादागिरि देखायदों बिसोरो, ओरैबायदि बिपदआव गोग्लैगोन बिसोरो, सासेबो गनाय नङा। आरो ओरैबायदि बिस गोनां खोथा बुंदों जोंनि लोगोफोरखौ जे माबा बिपदनि खोथा बुंदों बिसोरो, माने सिगिनायनि खोथा बुंदों बिसोरो। बे सोलिया दानि जुगाव, जोंजों सोलिया बिसोरो। गावसोर हाखराव गाब्र'नानै थागासिनो बिसोरो। साननैसोनि उनाव नुगोन नोंथांमोना गावसोरनो गाब्र'गोन बिसोरो हाखराव। बे गंनैसो लहाखौ लानानै दादागिरि खालामनायनि बे सम नङा आरो जुग नङा बियो। नोंथांमोना जे गोलाव सम जिहेतु BTC बा हाग्रामा महिलाखौ सरकार सालायबाय, बे समाव नोंथांमोना बेसे थाबथानानै नैबे समाव नोंथांमोना मानो एसेबां हाग्रामानि एगेन्स्टआव खोथा बुंगासिनो दङ? नाय नोंथां, जेनेबा ओरैबायदि हाग्रामानि जाय बुस्थुआव सिस्टेम गैया बे बुस्थुआव जेबो गैया। हाग्रामानि सरकार सालायनायाव जेबो सिस्टेम गैया। बिनिखायनो दिनै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टावनो फैलार हाग्रामाया। दिनै नोंथांमोना नाय सबसे थार्ड क्लास EM बा बनजार दैमारि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव कालसारनि फैसाखौ ओरैबायदि जाख्ल'दों बिथाङा। IY न'निफ्राय लाना कालसारसिम बे साप्लाइसिम ओरैबायदि जाख्ल'दों, माने सिस्टेमेटिक जेबो खामानि नुवाखै। आरो रायजो राजानि गेजेराव बिथाङा बुंदों जे बेफोर खामानिया आं मावनाय, बेफोर खामानिया आं मावनाय। जिथुनिखि MGNरेगा सेन्ट्रेलि स्पन्सार, बे खामानिया बे बनजार दैमारि नङाबाबो बे हारसिंनो जाखायो। बेयाव बनजार दैमारिनि दरखार गैया। दिनै बिथाङा बबेबा चिफ मिनिस्टार पेकेजनिफ्राय खामानि मावनायखौबो गाव मावदों जायो। खिन्थु बनजार दैमारिनि खामानि आं मोनसेबो नुवाखै। बिथाङा फैलार आरो बिथांखौनो जेलाव हरग्रोनांगौ।
बिथाङा दरिद्र मानसिखौ ओरैबायदि थगायदों ओरैबायदि ब्लान्डार पलिटिक्स खालामदों बिथाङा दिनै केलकुलेटार बुगासिनो दङ आं दिनै बेसेबां भट मोनगोन दख'ना राननानै बेसेबां भट फैगोन आदिबासिनिफ्राय बेसेबां भट मोनगोन बेखौ केलकुलेटार बुगासिनो दं बियो बे खिन्थु सोलिला गन केस बे दिनै मोनसेबो जाफुंला बियो बिसोरो रायजोफोरखौ थगायनानै मोनसे अभिशाप नांदों आरो दिनैनि दिनाव जे बिथांमोना भट माबा इलेक्सन गेलेनानै देरहागोन बे असम्भब दिनै बनजार दैमारिया ओरैबायदि लेक्सार मारिगासिनो दं गामि गामि गासैबो खामानिया गाव मावनायनो नेभार बे नङा बियो माब्लाबाबो जानो हाया बियो नंखाय फोलादों रायजो राजाफोरखौ आरो बिथांमोना मिथियाखै दिनै रायजो राजाफ्रा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खौसे जादों मानो होनोबा बिटिआर एकर्डखौ मान होनानै बिटिआरनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो मोनसे स्कप होनो नागिरदों रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोना गाथेबाय थादों दिनै बिथांमोना हायार लादों दिनै सानसुमा खुंगुरमोनखौ हायार लादों अनजलि दैमारिमोनखौ हायार लादों जेब्राराममोनखौ हायार लादों बिथांमोना कन्ट्रेक्चुयेल बिसोरो जाथि हारि जेबो सिनाया दिनै अनजलि दैमारि बायद'मोनखौनो नाय बिथांमोननि सिगाङाव थन्न' फोरमायनो हागोन नेबायल' था रायजोफोर नोंथांमोना मिथिगोन नाथाय हाग्रामा महिलारिया बुंगासिनो दङ जे 6 मास गभर्नर सालायबाय खिन्थु दिनैसिमबो पुलिस प्रशासना हमनो हायासै नङा गभर्नरा जाबाय बे इनभेस्टिगेटर नङा दिनै गभर्नरा इनभेस्टिगेटर नङा बे इनभेस्टिगेसन खालामाखै दिनै सिबिआइ इनकुवारि जानोबा गभर्नमेन्टनि एप्रुभेल नांगौ आसाम गभर्नमेन्टनि एप्रुभेल नांगौ दिनै हाग्रामा महिलारा बेसेबांनिखि दम्बलि मारिथों बनजार मोना बेसेबां गिदिर खोथा दा बुंथों दिनै बे फनिन मोना बेसेबां गिदिर खोथा दा बुंथों सानसेबाबो बिसोरो सिबिआइ इनकुवारि होनांगौबा बिसोरो जेलाव थांजोबगोन आरो जोङो नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनावनो सानैसो चेयारमेना हाबगोन बे जोंनाव फोरमान दङ आरो दिनै हाग्रामा महिलारिखौ केस होग्रा रावबो ओंखाराखै दिनै रायजो राजाफ्रा जोंजों कपारेसन होदों आरो बेबायदिनो जोंखौ हेफाजाब होबाय थायोबा सोर हाग्रामा बिलाइ हाग्रामानि बिफाबाबो जेल जागोन जोंजों बे रैखा गैया बे सानसुमानि बे आफाद दानाया बे मिनिंलेस मानो होनबा बिथाङा गोदोबो बिएससि सुक्ति खालामबाय बिथांखौ जोबोद मान होदोंमोन रायजो राजाफ्रा सन्मान होदोंमोन बिथाङा सालायाखै बिथाङा हगारनानै होदों बिएससिआबो गाज्रि नङामोन बिथाङा मानो हगारना होनांगौ बिएससिखौ बड'लेण्ड मोननायनि बेनो मोनसे लामा खुलिनायमोन बिथाङा जे दा गोदान अर्गानाइजेसन दानानै रायजो राजाफोरखौ गुलुं गुजुं खालामदों बे माब्लाबाबो बे जाफुङा आरो बिथांनि बे माबाया हाग्रामानि एजेन्टसो बिथाङा बे कन्ट्रेक्सुवेलाव खामानि मावदों बे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो बे हाग्रामानि माबानि सानसुमानि बे अर्गानाइजेसना थाया बियो बे फैलार बियो ओरैनो आख' फाख' खालामनायसो होंगो दोंगो खालामनायसो आरो दिनै बिटिएडिआव जोंनि मानसिफ्रा आन्दलनकारिफ्रा बारग' दावहारुफ्रा रानथाब खोनथाब दङ सोरबा भेन्सार स्कुलाव मास्टारफोर मावनानै दङ सोरबा दरमाहा गैयालासेनो फोरोंगिरि जानानै दङ दिनै बेफोरखौ हिसाब गैया हाग्रामा महिलारिया बेफोरखौ हिसाब गैया दिनै नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय हाग्रामा महिलारिया गंसेबो एलपि स्कुल लुवाखै बिटिसिआव एजुकेसनाव फैलार स्पर्ट्सआव फैलार एग्रिकालसाराव फैलार बेफोर गासैबो डिपार्टमेन्टआव फैलारानो फैलार हाग्रामा महिलारि बेनिखायनो जों रायजोफोरनो साननैसोनि उनाव आरो मोजां मोनसे खोथा दंबावो बेखौ जों खोन्थानानै होजोबगोन बिथांनि खामानिया जाबाय मोनफ्रोमबो खामानियानो कन्ट्रेक्चुवेल दिनै गोबां एनडिबि थैलांबाय गोबां दावहारुफोर थैलांबाय दिनै बेफोरनि जेबो सेन्टिमेन्ट गैया बिसोरनाव दिनै जे बिटिआराव जे मोजां एचिभमेन्ट मोनबाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो हादों दिनै मोजां इनस्टिटिउसनफोर मोननो हादों बिथांमोना बेखौ माने नेग्लेक्ट खालामनाय जादों आरो बिथांमोना आंनिबाथ' बिथांमोना रायजोनाव निमाहासो बिनांगौ दिनै रायजो राजाफोरनि धौखौ नुनानै हाग्रामा महिलारिया गिदों बेनिखायनो दिनै अनजलि दैमारि जेब्राराम मुसाहारि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांखौ हायार लानानै दिनै बिथांमोनखौ कन्ट्रेक्टआव लादों आरो बिथांमोना कन्ट्रेक्चुवेलाव खामानि मावदों हाग्रामानि बेनिखायनो दिनै आङो नायगिरनानै मोनाखै हाग्रामा महिलारिया जे बबे समस्थियाव देरहागोन आं नायगिरनानैनो मोनाखै बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों मैं खन्थु हमस्ते हारिबो हयथ' बिसारि हाबपावनायलाय आं दिनै बेखौनो बुंदों आं दिनै हाग्रामा महिलारिया बबे मोनसे समस्थियाव देरहागोन बेखौ आं नागिरना मोनाखै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दिनै हाग्रामा महिलारिया डाबल जिर' बे देरहानो हाया दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जेसेबांनिखि बिपिएफनि गिदिर मिटिं जादों मास गेदारिं जादों बेफोर गासिबो मिटिं गासिबो आउटसाइडनिफ्राय सनितपुर बबेबा मंगलदै दरं जिल्लानिफ्राय लाबोनाय गोजा बेफोरो बेयाव हाग्रामा महिलारिया फैला लकेलनि मानसिया दिनै सासेबो ओंखाराखै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दिनै हाग्रामा महिलारिया जिर' फैला आरो बिथांमोना जे ओरैबायदि जगैनो मानसि
ओरैबायदि लुन्धन खालामबाय ओरैबायदि दाखु बायदि राज खालामबाय बिथांमोनाव गोबां खोथाफोर दङ